स' जायफोर बिथांमोना एक्सेप्ट जाबाय बिथांमोना बेबायदिनो ग्रीन कालारनि कमप्लिट देखायगोन दै स्टेटासा। हे लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै आरो बे भिडिअआवनो सावरायगोन आधार कार्ड आपडेट स्टेटास बोरै चेक खालामो, रेजेक्ट जाखोना एक्सेप्ट जाखो बिनि बागै माबायदि नायो नोंथांमोननो खिन्थागोन। आरो नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ आधार कार्ड डकुमेन्ट आपडेट होनायनि डेटआ एबा समा बारायबाय। दा जोंहा सिगाङाव दंमोन लास्ट डेटआ 2024 नि डिसेम्बर दाननि 14 तारिखसिमल'मोन। दा बेखौ 2025 नि जुन दाननि 14 तारिखसिम बारायनानै होबाय दे लोगोफोर। स' आङो बे आधार कार्ड आपडेट खालामनायनि सोमोन्दै सिगाङावनो सोर खालामनांगौ आरो सोर खालामनाङा बिनि बागै गुवारै भिडिअनि गेजेरजों बुंनानै होखादोंमोन। जायफोर बिथांमोना 10 बोसोर 15 बोसोरनि सिगां जेनेबा गुबुन स्टेटफोराव बेफोरबायदियाव खालामनायफोरासो जेनेबा बे आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ होननानैबो खोन्थानानै होखादोंमोन आङो। नाथाय साफा सानै बेबायदिनो कमेन्टआव सोंहरबाय थायो आंना इसिबां सनाव बानायनायमोन आपडेट खालामनांगौ ना खालामनाङा होननानै। दा नोंथांमोना गावनि आधार कार्डखौ लगइन खालामनानैनो गावनो चेक खालामनानै नायनो हागोन आपडेट खालाममारनांगौ ना खालाममारनाङा। स' बेखौ माब्रै चेक खालामनाय जायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दङ। आरो आपडेट खालामनायखौबो रेजेक्ट जाखो ना एक्सेप्ट जाखो बेखौबो बेवहायनो नोंथांमोना नुनो मोनगोन। दा नोंथांमोना गिबियावनो जायखिजाया मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामनानै बेवहाय सार्च खालामोब्लानो जाबाय माइ आधार UIDAI.gov.in बेबायदि। आरो नोंथांमोना बे भिडिअनि डेसक्रिपसनाव थांनानैबो बे लिंकआव डाइरेक्टलि थांनो हागोन, आं लिंकखौ होनानै दोनखादों। स' लोगोफोर नै दा बेबायदि अपेन जायोब्ला नोंथांमोना नै बेवहाय नुदोंना लगइन। स' बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांमोना नोंथांमोननि आधार कार्ड नाम्बारखौ बेवहाय फिलआप खालामनांगोन। आरो बेखौ फिलआप खालामखांनायनि उनाव नैबे केपसा क'डखौबो केपसा बक्सआव नोंथांमोना फिलआप खालामनानै होदो। स' बेखौ फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे लगइन उइथ OTP स' बेवहाय क्लिक खालामनानै होदो। अब्ला नोंथांमोननि आधार कार्डजों रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे वान टाइम पासवार्ड एबा OTP थांगोन। स' बे OTPखौ नोंथांमोना बेवहाय फिलआप खालामनांगोन। अके लोगोफोर नै दा आंना बेवहाय OTPआ फैबाय आरो बेखौ आङो फिलआप खालामबाय। बिनि उनाव नैबे लगइन अपसनाव थुना होयोब्लानो जाबाय। स' नै दा बियो अपेन जाबाय। दा अपेन जाखांनायनि उनाव आधार कार्डआ जुदि आपडेट खालामनांगौमोनब्ला बेवहाय माने आपडेट खालामनांगौ होननानै मोनसे नटिफिकेसन लिरनाय थागौमोन। बाट दा आंना जेबो आपडेट खालामनाङा नालाय बिनिखायनो बेवहाय जेबो नटिफिकेसन एबा लिरनाय गैया आपडेट खालामनांगौ होननानै। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि 10 बोसोर 12 बोसोर बेफोरबायदिनो सिगाङाव आधार कार्डखौ बानायदोंमोनब्ला बेबायदि चेक खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन आपडेट खालामनांगौ ना खालामनाङा। बेवहायनो नोंथांमोना चेक खालामनानै नायोब्लानो नुनो मोनगोन आरो सोर आपडेट खालामनांगौ बेवहायनो लिरनाय थाखागोन। जायफोरा लिरनाय थागोन बिथांमोना आपडेट खालामना लानांगोन। आरो जुदि जेबो लिरनाय गैयाब्ला नोंथांमोना खालामनो नाङा। आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर आपडेट खालामनाङैयानो खालामफ्लांबायब्लाबो जेबो गिनांगौ गैया दे लोगोफोर। स' बियो जेबो जाया। आरो जायफोर बिथांमोना आपडेट खालामखांबाय दा बिथांमोना रेजेक्ट जाखो ना एक्सेप्ट जाखो बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना ओरैजाय गोजौ बोखोना नायोब्लानो जाबाय। नै बेवहाय कमप्लिट देखायदों। स' जायफोर बिथांमोना एक्सेप्ट जाबाय बिथांमोना बेबायदिनो ग्रीन कालारनि कमप्लिट देखायगोन दै स्टेटासा। स' बिदिब्ला नोंथांमोना माने एक्सेप्ट जाबाय। आरो जायफोरना रेजेक्ट जायो बिथांमोना बियो रेड कालारनि जायो दे आरो रेड कालारनि मोनसे नटिफिकेसन थाखाय बेवहाय। दा नोंथांमोना जाय आपडेट खालामदोंमोन बेबायदि चेक खालामनानै गाव गावनि स्टेटासखौ रेजेक्ट जाखो ना एक्सेप्ट जाखो नायनो हागोन आरो नैबे थिरसिनाव थुनानै नोंथांमोना एक्न'लेजखौबो डाउनलड खालामफिननो हागोन। आरो सोरबाफोर जुदि डकुमेन्ट आपल'ड होनायाव इसु जादोंमोन एबा डकुमेन्ट आपल'ड होनो हायाखैमोनब्ला आपल'ड खालामनानै साबमिट खालामनायनिबो अपसन दङ। स' नोंथांमोना सोरबाफोर बेबायदि जानाय दङब्ला नोंथांमोना बेवहाय साबमिट खालामफिननो हागोन। स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना गासैखौबो बुजिजोब्बाय होननानै। दा नोंथांमोना सोरबाफोर गोनो गोथो जानानै दङब्ला बेबायदि चेक खालामनानै नायनो हागोन। आरो आं सिगांनि भिडिअआवबो बुंखादोंमोन सोर आपडेट खालामनांगौ सोर खालामनाङा बिनि बागै गुवारै भिडिअनि गेजेरजोंबो बुंनानै होखादोंमोन। दा नोंथांमोना नैबे आं खिन्थानाय बायदि जुदि लगइन खालामनानै नायोब्लाबो नोंथांमोना नुनो मोनखागोन। आरो आधार कार्ड आपडेट खालामनाय भिडिअखौबो आङो सिगाङावनो होखाबाय। सोरबाफोर जुदि खालामनांगौ दङब्ला बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना खालामनो हागोन। स' आं भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों।